स्टुडिअ'आव आं मलेन बसुमतारी। जमदुवार ब्लकनि सायख'जानाय मासिगिरि आरो गोदानै सायख'जानाय सोद्रोमाफोरनो थिसनथाइ बिलाइ गथायदों। बिपिएफ सोरखार दाखांनायनि उनाव भिसिडिसिनि आफादफोरखौबो आबुङै दाफुंनाय जाबाय। दिनै मासिगिरि आरो सोद्रोमाफोरनि थिसनथाइ बिलाइफोरखौ जमदुवार ब्लकनि मावखुलियाव राननानै होनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लायो जमदुवार बियाबनि एमसिएलए एबा टिसिएलसिसिनि मासिगिरि उइलियाम नार्जारिया, लोगोसे गोबां ब्लकनि मावफुं मावख'गिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लादों। एमसिएलए उइलियाम नार्जारिया खौरां बिजोंनि गेजेरजों गासैबो सायख'जानाय मासिगिरिफोर आरो सोद्रोमाफोरखौ मोजां आरो आब्रुथिजों मावलांनो थाखाय सुबुरुनथाइ होयो, लोगोसे रावखौबो माइगाब जुजाय सायख'वालासे समानै सुबिदा होनो आरो जायखि जाया दोलो बिजिरालासे सोरखारनि सुबिदाफोरखौ होनो थाखाय गोख्रोङै बिथोन होयो। लोगोसे बुंबावोदि हाइकामान्डनि नटिफिकेसन दिहुननाय बादियै 50-50 एबा हौवाफोर 50 आरो हिन्जावफोर 50, बेखौ जमदुवार ब्लकआ मावफुंदों होननानै बुङो। सोलिफु सोरखारा पार्टि हिसाबै मावालासेनो मोनसे बयनिबो सोरखार हिसाबै रावखौबो बासियालासे गासै खामानिफोरखौ मावफुंलांनो थांखि लादों होननानै फोरमायबावो। बे समावहाय मिडिया नोंथांमोनखौ हामबाय होनग्रोदों। बेजों लोगोसे दिनैनि दिना जोंनि जमदुवार समस्ति हिसाबै खुब मोजां मोनसे दिन होननानै दिनै जों बुंनो हायो। आरो दिनैहाय मोनसे मोजांथार प्रग्राम जानानै थांबाय। बेनो जाहैबाय चेयारमेन आरो मेम्बार बिथांमोननो जोङो दिनैहाय एपइन्टमेन्ट होनाय जादों। आरो बे एपइन्टमेन्टआवहाय साफ्रोमबो मेम्बार आरो चेयारमेनफोरा नुजाफैदों आरो बिथांमोना दिनैहाय गाव गावनि मोनसे एपइन्टमेन्ट लेटारखौ नाजावदों। आरो गिदिर रंजाथाव बाथ्राया बेनो आरो हामबाय होननांगोन जोंनि ब्लकनि मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बोसोनगिरि बिथांमोनखौ आरो आइ सि बिथांमोनखौ आरो साफ्रोमबो दैदेनगिरिफोरखौ आरो प्राइमारि लेभेलनि जेसेबां दैदेनगिरि बिथांमोनखौबो हामबाय होननांगोन। मानोना हाइकामान्डआ मोनसे नटिफिकेसन दिहुनदोंमोन, मोनसे निर्देश हरदोंमोन जे 50-50 होननाय, हौवाफोर 50 आरो हिनजावफोर 50। आरो बेखौ दिनैहाय जुमदार समस्ति हिसाबै जोङो दिनै मावफुंनो हाबाय। आरो बयबो बेखौहाय जुमदार समस्तिनि जेसेबां लिडारफोर बिथांमोन बयबो दिनै एक्सेप्ट खालामनो आरो बयनिबो मोखाङाव मोनसे रंजानायखौ दिनै नुनो मोन्दों। आरो दिनैहाय जों बेयावनो रायलायलायदों, बारग'लांनाय जे इउपिपिएल सरकारा मा मावदों मा मावा जोंहा बेजों खोथा गैया, खिन्थु जोंनि मावनो नागिरनाया सरकार हिसाबै रायजो राजा बयखौबो लानानै समानै नायलांनायानो जोंनि दिनैहाय मिसन होननानै दिनैहाय जोङो बहाय गनायथि आरो बोसोन जोङो लालायदों। भिसिडिसि लेभेलखौ लानानैहाय दिनै बिपिएफ सरकारा माबायदि स्मुथ गभार्निं खालामनायनि थांखि लादों? ना बेथ' दे, किसुमान जायगायावहाय हयथ' 50-50या जाजोबाबो जानो हागौ। आरो जोंनि मानगोनां चिफ सारा जेब्ला बै समावहाय जेब्ला जोंहा शपथ ग्रहन जादोंमोन, बिनि उनावहाय जोंजोंहाय जेब्ला रायलायदों बा सानलायलायदोंमोन, बे समावहाय जोंनो मोनसे बिथोन होदों जोंनि मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा। बेनो बिथोना बेनो जे जोङो सरकाराव फैबाय हिसाबै पार्टि हिसाबै नङा, सरकार हिसाबै नायलांनो थाखाय जों बयखौबो दिनै खावलायदों। आरो बिनि बिथोन बादिनो दिनै आंबो सासे जुमदार समस्तिनि एमसिएलए अर्थात टिसिएलसि चेयारमेन हिसाबै मेम्बारफोरखौ आङो, चेयारमेनफोरखौ आरो जोंनि जेसेबां वार्कारफोर दं बिथांमोनखौ दिनैहाय खावलायदों जे चिफ सारा जेरै जोंखौ बुंदों बेबायदिनो बयखौबो समानैहाय नायलांनो थाखाय आरो जाय गोरिब जे मोनथाय दङ बे मोनथायखौ होलांनो थाखाय बिथांमोनखौ खावलायदों। आरो बिथांमोनाबो दिनै बेखौहाय मानिनानै लादों आरो बे मथेनो दिनै मावलांगोन होननानै बिथांमोना खोथा होदों। आगयनि जे जेन'बा इउपिपिएल सरकारा सोरखौबा जुजाय सोरखौबा माइरं खालामदोंब्ला जों बेखौ बुंनो थाङा आरो जों बेबादि मावलांनाय नङा। नुनो मोननाय जादों दासिमबो रांबावजा एबा बाजेट दाबो जायाखै बिपिएफ सरकार फैनायनि उनाव, नाथाय बेरेखा दोलोनि सुबुंफोरा दाबो बिपिएफआ माथो जेबो मावनो हायाखै होननानै आसि थुगासिनो दं, मा होननानै बुङो? बेखौ बयबो मिथिगौ, बिथांमोनाबो मिथिगौ। इयार एन्डिङा माब्ला आरो बाजेट सेसना माला जायो? 25 26नि बाजेटखौथ' बिथांमोनानो नोङो खरसा खालामलांजोबखादों। 85 बा 90% होननो हायो जों, बिथांमोनानो खरसा खालामलांदों। अब्ला जों माखौ लानानै दिनैहाय जोंनि खोथाखौ दिनैहाय जोङो बोरै फुलफिल खालामनो हानो? दिनै किसुमान जे थादों बेखौबो चिफ सारा होनदों, बेखौबो होनदों हानायखिनि जिखिनि एसे लाइबिलिटि दङ बेखौहाय फटाफट लाइबिलिटि होजोबना हो होननानै। जिखिनि एसे दोनलांदों बिथांमोना बेखौ दिनैहाय लाइबिलिटि 4 लाख 5 लाख बेबायदि दिनैहाय फ्राय कन्ट्रेक्टारानो दिनै मोननो हादों। आरो बहाय खुनु इउपिपिएल बिजेपि बिपिएफ हिसाबै दिनै नायाखै, लाइबिलिटि लाइबिलिटि, पार्टिजों खोथा गैया। जिखुनु लाइबिलिटिखौनो दिनै मानगोनां चिफ सारा दिनैहाय क्लियार खालामनो होदों आरो जि एसे फैसा दं बेखौनो दिनैहाय लाइबिलिटिखौ होगासिनो दं। जेब्ला नोङो बाजेट नै जोंहा एसेम्ब्लिया डिसेम्बरनि फार्स्ट उइकनिफ्राय स्टार्ट जागोन, बेनि उनावसो फैगोन ना, बेनि उनावसो बिथांमोना बुंनो हागोन हा बाजेटआव जेबो हमाखै आरो खोथा होनाय जे फार्स्ट टाइम मोनबा जे गेरेन्टि बेखौ दिनैहाय मावफुङाखै होननानै बै समावसो बुंनो हागोन। दिनै बुंनाया बे मिनिंलेस आरो बिथांमोनाबो मिथिखागौ, मिथिनानैबो बुंनायसो बियो। अनला खारियाव आगान थायो होननाया नङा होमबा? बेबादि रावखौ बिथांमोना बाहायदों आरो बेखौ रायजो राजाफ्राबो मिथिगौ आरो गावसोरबो मिथिगौ, क्लियार मिथिखागौ। नाथाय अब्लाबो पलिटिक्सआव सोरखौबा सोंखारिना थानांगौथ', नाथाय पाब्लिकआ बेखौ बुजिखायो। बर्थमान 3.0 अरुणदय स्किम होनाया सोलिगासिनो, फर्म होनाया, दा बे बिसय मा बुंगोन? ना, बेथ' क्लियार खोथा। बेखौहाय बावैसो सिगां जोंनि डिसि बायद' आरो एमसिएलए आरो इएम आरो अपजिसननि मिनिस्टार, एमएलए बिथांमोनखौबो लानानै बै समावहाय डिसि अफिसावहाय मोनसे मेल खुंनाय माबा सावरायलायनाय जादोंमोन आरो सावरायनायनि गेजेरजोंहाय 3.0 जे अरुणदय बेखौहाय जे बेक्तिया मोनथावथाव गाइडलाइनाव जे गोग्लैदों बिथांमोनानो मोननांगौ आरो बेवहाय पार्टिजों खोथा गैया आरो बियो दिनै सोलिगासिनो दङ। आरो 19 तारिख लास्ट डेटमोन, खिन्थु बेखौ हयथ' एक्सटेनसन खालामनोबो हागौ। खिन्थु आङो दासिमबो बेखौहाय एक्सटेनसन जागोन ना जाया आरो बेसेबां सहैखो बेखौ थैथ' आं दासिमबो लायाखै। खिन्थु जोंहा मोनसे 5,000नि मोनसे टारगेटमोन, बियो मथा मथि 5,000 सहैबाय, बेखौ आङो मिथिनानै दङ। आरो बाखि जिखिनि दंबावोब्ला निस्सय बियो जिनिसा एक्सटेनसन जागोन आरो बियो खुनु पार्टिजों खोथा गैया। जेनुइन भाबै जाय मोनथावथाव अरुणदयखौ बेयाव बिजेपियाबो मोनगोन, कंग्रेसबाबो मोनगोन, इउपिपिएलबाबो मोनगोन, खुनु पार्टिजों खोथा गैया। आरो बेबादिनो दिनै बिपिएफ सरकारा मावदों बा इउपिपिएलनिबो जायफोर दैदेनगिरि बिथांमोनाबो अरुणदयखौ मावबाय थादों आरो मावनो हायो, जिहेथु बेखौहाय जेनेरेलि दोनदों, खुनु पार्टि हिसाबै खालामाखै। बेखौहाय जाय बेक्तिया मोनथावथाव बेखौहाय बे बेक्तिया मोननांगौ होननानै बे सिस्टेमैनो फर्म फिलापा जादों आरो बेबायदि हरनाय जादों। गोबां रायजो राजाफ्रावनो माखासे कनफिउसआ सिखांबाय थादों, 1.0 2.0आबो फर्मखौ गोदानै होफिननांगोन नामा होननानै। निस्सय बेथ' जिनिसा आगयनि जे 1.0 बिसोरथ' मोनबाय थादोंमोन, नाथाय बिसोरबो एप्लाइ खालामफिननांगोन। खिन्थु बाथ्राया जाहैबाय डाबल नङा। दा जायफोर मोनबाय थादों बिसोरनिखौ जास्ट एप्लाइल' खालामफिननांगौ, बेखौ रिनिउ खालामनाय बादि केवाइसि सिस्टेम हा। ओमफ्राय बिनिफ्राय जायफोर माबा मा होनना बुङो बेखौहाय मा होनना बुङो फ्रेश, बिसोरथ' होखानांगोन। जायफोर 1.0 बिथांमोना एप्लाइखौ खालामफिननांगोन, बियो नंगौ आरो बियो कन्टिनिउ जाफिनगोन।